আহিপাইছে ए भगवान गोदागासिनो आसोला दाउलाना दाउजो बिलाय आयै खासिस नामा लुबैसोनाफोरा आंनि मोनसे गोदान ल'सआव नोंथांमोनखौ फ्रेन्डखौ सापर्ट बावबाय सय बाजि होजो फगवान नाय महर लानोसोनाबो दामुगै ओमफ्राय दसखौ फरायजा सालाम जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो आइ मा आखाइ हमसोना दानो गारि गिदिर फैगोन साब्रै सुबुङा ओंखारदों आरोना हाथिफुटा होननायाव फैनानैसो माने नोंथांमोनखौ बरायफैबाय आरोना हट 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 बाबाया गारनायदों नै सदर फिथाराव दङ माने बिराद गिनांगौ गारियालाय बेयाव नेबानो मोनो नाथाय मालाबा थाब मोनो मालाबा जि गोबाव नेनांगौ बाबा बाब नोंहाथ' आलासि जानाय जानायहाय सुइटारा दाख्लै सुदों हाने मोनाव सुइटारानो फुराना जाबाय नोंना दे नामायलांनोसो नांबाय एसे नामायलांनो होनना दावखोलांनो होनोथाय जेने थेने आरोना सर' बारायदों नै आराम जाथारदों हाथिफुटा होननायावहाय फिलफिलिनिफ्राय ओंखारबाय थारमाने जोङो एकदम माने प्लेनिं गैयालासिनो ओंखारनायसो आरोना ओरैबायदि माने एकदम आंथ' बिनि सिगां ब्लगआव नोंथांमोननो फिसा जानाय देखायदों ओमफ्राय खिन्थु टारगेटआ माने एसे उनावसोमोन माखासे खामानिखौ फोजोबनानै थांनायमोन आरोना ओमफ्राय बिथाङानो होनबाय माने थ' थांनानै फैखानोसै होनबाय आरोना ओमफ्राय ओरैनो आलासि जाग्रा मानसिनि जात नंखाया नायल' जाल' बिखौजो सासेल' बिखौबो नायहैनो गोसो गैखाया ओमफ्राय बिथाङा एसे बुंहांनायावनो आङो दे होमबालाय होननानै आइनो खिथाहरबाय आरोना ओमफ्राय टारगेटआ फुङावनोमोन मा होनो फिसाजोनि देहाया बारा मोजां नङामोन दा फ्रेस जाफिनबाय मोजां जाफिनबायखाय थांखाथारसै माने आरो स्कुलाबो खुलिनोसै ना आरो खामानिबो दंबावो बिनि थाखाय जों दा ओंखारबाय आरोना बाबा नों थाङाबाबो जाथारबायमोन आं बिदिनो थाबाबो जाबायमोन सानथाम गाहाम टंलायाव आलासि जानानै फैबाय बिबै फिसौ ओमफ्राय बिदिनो नेक्स्ट दिना जों आरोना दा सोरनाफोर नायलांबाय बिदिब्ला आं दिनै बसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो बिनि थाखायनो मानसिफोरा एकदम ड्रेस पार्टि गैया मा गैया जा गानबोदों बेनो आंनाबो नै ओमफ्राय मिनिनानै थैगोन आरोना दख'नाजों ओमफ्राय खारनो थांनो नागिरनायसो आं सहायनो हाला आरोना आंनि ड्रेसखौ ओमफ्राय मायाबो होनबाय जेबो नङा होनबाय आरो बिफायाबो होनबाय जेबो नङा ओंखायनो थ्रोब गानना फैबाय आं नङाबाथ' एकदम मुसिलायनाय हावै सेन्देल बोरायखौनो गानबोनो नागिरदोंमोन नोंहाबो बे मुसिनायखौ गाननो थिनदों फिसालानो जादा ओइ माने खाथि जिरायनो मोनाखै आरोना एसे आलदा आलदा जिरायनाय जादों बेखौनो ओमफ्राय गावहा जि बाबा खि बाबा गोदाव सोरावसो उन्दैयानो सापर्टआव ओंखारस्रांबासो ज' जिरायनो मोनसिगोन आरोना ओइ आगोलाव सानै मानसिया थुलुंगिया मोनजासिम आंबो दसे गोदो हागबाय आरोना आइया उन्दुलांनाया मानो सिखारखो आंबो गोदो मिसिबोनानैसो माथाखौ एसे मोजां नों मिसिबाखै बिफा मिसिबथारदोंसैमोन नोङो केमेरा अन खालामनायखाय मिसिब गारबायहाय थुलुंगि होननायाव मोनबाय आरोना जा दोखो मेंनाय जा दोखो बोरैबा मोनखादोंमोन आं सुइटार गोदान गानदोंमोनहाय मारै जाखोथाय 3:30 बास गाखोबोबाय नालाय नै टाइमाबो पुट थांबाय मालाय खोमसि जाबोलायबाय जेने थेने जोङो बिजनि मोनफैबाय आरोना माने बेगावारि होननायाव ओंखारबाय बासाथ' माने बरपेटा बास डाइरेक्टसो नालाय दा थांबाय जोंहा ओंखारनानै थालांबाय बिजनि आरो मेन बिजनि रौना हालायबाय रेल गेटआव ओंखारनानै ओमफ्राय फिसाजोनो नैबायदि उलनि गुदुं फ्रक मोननायखाय लाबाय आरोना गुदुंथ' नङा एसे पातल आरो गांसे खावसेनि हा बिमायाबो एसे जुथा नायबाय आरोना बिथाङा एसे मोजां दोनो कालारखौ आयु ओमफ्राय जुथा खेवलायथारनांगौ नै जारलासो जानोसै लाबायबो आरोना आं लगेनो 220 थाखानि जुथाखौहाय नोंथांमोननो गाननानै देखायहैगोन र' नानिनि 150 नि आंना 220 गावनि पसन्दहाय सुनाफोर धन्यबाद नोंथां धन्यबाद लाजिलायो धन्यबाद होननायखौ नाहरलाया बा देखा जाक आलासि जाबाय नालाय बिजनियाव फैनानै लाजिबाय आरो माबा कालारा मालाय इनि सेलेक्ट खालामनाया आं लाखाथारो आरोना सेलेक्ट खालामना दोनबाथाय आं लाखाबाय आरो है मानो एदावबाय थायो बाबा थ'
गोलावजों थाङालासिनो फैबाय ओमफ्राय ओरै बारस'नो माथो होनबावनो अभारब्रिजजों गाखोदोलाय गुगु गागानो बैथिं थांबाबो जायोमोन खिन्थु मोनगोन बायदि मोनो ओमफ्राय साइथिङाव गाखोबासो गैलाहाय नांगौबा 20 थाखा गारनानै बैथिं थांगोन गाहाममोन बिदि सानगुलायो आरोना थ' 20 थाखा बहा 20 40 थाखायानो लागौमोन 40 थाखा बासायनोसै आथिंखौ एसे परिश्रम थाबायला आरो बाबा इफोरसो दा बिटिया जाम्बा नोंहाबो होननो हायामोन आंहाबो गस्ला सुइटारखौ लांखानोसै होननानै खालि नाङासै बिसिना बासिन बानायानो माने आं होनबाय लांखानोसै मालाबा बायगोनसै होनबाय बिफा फिसा था आङो लामायाव मोनदों नालाय फिसाजोनाव लामायाव मोनदों नालाय फुथुमबाय जोंहा কত হল তাহলে মোট দাদা এটা 40 এটা 20 টাকা এটা 60 টাকা আচ্ছা আর এটা 10 টাকা না পাঁচটা প্রতি 10 50 50 110 110 না এই যে ধরুন এই যে ধরিব বলে ভগবান এটা তো দেন দে দিলে হল 110 এক মিনিট দিয়ে দেবো দে আহি পাইছে আহি পাইছে এ ভগবান गोदागासिनो आसला दाउलाना दाउजो बिलाय आइ खासिस नामा आसलियावनो दंखायोबो एन्जर दङनो आबैमोनाव होख्रा हसि खालामनो मोननाय नङा फैयाखै दाबो बिमाया दाउसासो नामालै जोख्लि दाउआनो सुइनंनो सुइनं हे भगबान नै गाइसमोन नोंथांमोना फैग्राफ्रामबो बेखौथ' जाय जाय नायो मिन्थिखायोमोन बेयाव मादि जाब्रा थायोमोन बिजामादै फैगोनखाय साफा खालामखोना माखौ हमनो हाला आं बादाव फैलायदों आरोना आङो मा समयसा मिनिनोबो ओंखारबाय आं एसे हासुना फै सुना फै ओमफ्राय सिबायनो जुथा गोदानखौ आं न' सिङाव थ्रोब गानबाय आरोना एकदम फिसाजोजों सेम कालार आरोना नंगौबो आं बायनांगौबा खिजानि एकदम मादि कालारखौ बायगौमोनथाय गोसोमफोर माफोरखौ लाफ्लांगौमोन आरोना आङो ओमफ्राय दा बिथाङा बेखौ लाबाय एक कालार आरोना नै खुनु गाहायाव गुफुर गुफुर गैलायलाया ग्रोब ग्राब एकदम हरे कृष्ण गोदो जोङो कलेजाव थांबा आरिबा बिनि सेन्देल सुथेनायफोरखौनो गानखायोमोन माने बै सेन्देल सुथेग्राफोरा दालाय सेन्देल मोजां मोजां लालाबाया एसे खम खमनि बिदिखौनो गानोमोन आरोना ओमफ्राय बिनियावनो हाबबाय बिथाङानो नुनानै थाखा थुखा बेखौ लानो हाया नोंहा जुथाखौ होननानै बुंबाय नालाय बाददे लानांगौ थिननायावनो होननानै लाबाय आङो फिसाजोंसो गस्ला लाबाय थादोंमोन नालाय बेयावनो आरो खाथियावनो रेल गेटआवनो नै ग्रोब ग्रोब ओमफ्राय थारमाने आं ओंखाम संग्रायाव हाबबायानो आइनि गेसआ प्रभु माने दालि मोनखाबाय होननाय जादों आरोना मानसिया दाउ गोदागासिनो दङ हनै मेम्बार जानानै दङ बुरै मानसि मा होनना बुंनो दा फुगारसै र' साहा फुदुंसै आं सुनाफोर केक लानानै फैदों आरोना हरे कृष्ण ओमफ्राय आं फिसालानि बार्गार जानायखौ एसे जादों आरोना आं मिन्थिया ओमफ्राय ओरैबादि मासुम जानाय बिनि सिगां ब्लाउसखौ जाय जाय नायदों मिन्थिखागोन आंनि ब्लाउसआ बेनोमोन माने आथिं आखाइ सुनानैल' फैदों गानस्लायाखैबो आथुर बिथुर ओंखारनानै फैदों आरो लोगोसेनो गांसे ब्लाउस लाफायाखै दाख्लै एसे हामहांनायाव आइनि ब्लाउसआ ग्रोब जाबायमोन दाथ' आं एसे बुफिनबाय मिन्थिला मा गानबावगोनथाय मानसिया जेबो लाबोआखै जेबो थैयारि गैयामोन नालाय हाख'वा हुलुस थुलुस आरोना जोखोन जादोंना अरजाला लोंनांला थांदो हे आबैनाव दाउजों ओंखाम जानांगौ फैसा जाबाय थानाङा गाबोन जादो केकखौ थांदो मोदोमा बुजोबसिगोन जों बिमा जाबाय होनदों गाबोन जादो केकखौ आइ साया दुंबायमोन आयै साया दुंबाय होनदों आं बै नानि मोननो होला आं नानिनोबो होलासो बहा बेदर आयौ दावदै दैसे दंलायो नै आयै बे सानै दावदै दंलायलायो बेदरा गयनायहाय सिबाय फिफा सुप फिसा बिफाले आहकसो आं नानिनो बे होनबाय आं साखौ बा बेदरा ओंखारदोंथ' इदियानो मोजां जोख्लि जाहैदों ओमफ्राय बिदै गोनांलाय आरोना गुरैबो नङा गोराबो नङा हिट जागोन आरो आं मिनिनोसो ओंखारखुमागासिनो दं आरोबाव टेबोलखौ नुनानै आरोना आइदै प्रभु
साहा लोंसै जुनाफोर साहा नों गारि गाखोनानै मेंदों जबा मुसाहारि मेंनो मोना सिदा सिदि हाबाफारियाव हाब नों दा फुननानै लोङामोनबा बिमानि दा गजानायखौ नेबाय थानोसैमोन बिमाया दा राव दाखांबा माला फुननो हागोन होननानै बिदि नियम गैया ओंखायनो फुदुंबाय एक थुग्राबो ओरैबो बहायाखै आरो ना न'आवबो हां थोनो सिखारनायनिफ्राय A to Z ओमफ्राय दासिमबो A to Z आरो ना 6टा जालायलायबाय एनिवे जुनाफोर जों लासै लासै मावनानै जानोसै सिम्पोल ओंख्रिखासो बिजामादैया बारा जालाबायखाया नालाय दालि ओंख्रि ओमफ्राय दाउजों आलु आरो ना ओमफ्राय मा फाजा एवग्रो खोथाया बेनोसै जुनाफोर आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै आरो ना जों बिजनियाव एसे सफैथ'बाय जेने थेनेनो बेसे बोसोरनि उनाव सफैखोथाय बिथाङा नायपात्तासै आरो ना बेसे बोसोर माने बोसोरसेयाथ' फुरा बारखाबायानो मोनदां जेखियानो जाला दा मोजाङै मोजां सफैबाय आरो ना थ' जायफोरा आंनि बे ब्लगजों फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच